हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ गासैखौबो बरायबाय। ओमफ्राय दिनैयो खात बिहु नालाय दिनैयो माबार सुक्रबार दिनै खात बिहु खातथा मैगं जानांगौ आरोना खांथिंनानै बेनिफ्राय बेखौनो आङो दा स्कुलनिफ्राय मोनफैनानै दा खानो थांनायदों। दासो स्कुलनिफ्राय मोनफैदो 10ता बाजिबाय 10:30 जाबाय आरोना। ओमफ्राय दा मैगं खानो थांनायदों मा खानाय जायो मा मैगं लाबोयो जों नायलांबाय थादो बिदिब्ला थांबाय बे मैथा नै बे दिंखिया दा बासिनोसै जोङो नै मैगंखौ दायो साफा सुनानै लाखाबाय आङो नैबेथिं दिंखियाखौबो सुनानै लाबाय लानानै बेखौ एवनोसै आरो आं नै अमा आइमोननि राननाय अमा दिनै खाना जागोन बिसनियाबो मागिनाया ओमफ्राय नैबे बयलारखौ जों लाबोफादोंमोन स्कुलाव थांनायाव ओमफ्राय नै जायखिजाया मोनसे संनोसै
जाखांबाय दायो आं संनोसै बेयो गोखा गोखै आरोना माबा खात्ता बिदनि मैगङा मोनबाय बयलारजों संदो ओमफ्राय नै अमाखौ फ्राय खालामदो मोनजोब्बाय लोगोफोर आंनिया मैगं संनाया मोनबाय ओमफ्राय नै बेयो नै खात्ता बिदनि गोखा गोखैया बयलारजों संदो बेबो मोनबाय बेनिफ्राय नैबे अमायाबो मोनबाय ओमफ्राय दा ओंखाम जानोसै आरोना ओमफ्राय जानायखौ देखायबाय थाला आं जाग्रोना लानोसै